जोंनिया साइकेल बुख्राफोरजोंसो थाङो जायगा नायनो थांनो नागिरनाया नै नायलाय साइकेल बुख्राफोरजोंसो थाङो जोंनिया गारिबो गैजा रोङा स्कुटिबो गैजाया बाइकबो गैजाया हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय स' दिनै जों बहा थांदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन आरोना भिडिअ'खौ फुल नायबानो जाबाय होमबानो बुजि मोनगोन लोगोफोर दानिया आङो बिसि बखिबाय थाला स' जों थांबाय दङ आरोना ओमफ्राय भिडिअ'खौ फुल नायबानो जाबाय दायो जों बहा थांनायदो स' दायो आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामबाय आसागामि मोनबाय ससेखिनिया आसागामि मोनसिगोन जोङो थांनांगोन नोंनि खानाया डिस्टार्ब होबाय थाबाय जों मोनहैसिगोन नायलांबाय थादो लोगोफोरा भिडिअ करियासा ओइ बोरायाबो मिथिलायगो भिडिअ खालामनायसो हेल' लोगोफोर साइकेल सालायगासिनो नै साइकेल सालायगासिनो मोनहैसिगोन र' मेंलायलांबाय आं साइकेल सालायना ओइ बबेखिनियावमोनलाय नै ओइखिनियाव नङामोन ओइखिनियाव नङा मोनबाय नै लोगोफोर मोनबाय नायनोसै मोनफैबाय बिबार थाया खोमा मा बिफां लानो नायदों नोङो मा बिफां लागोन नोङो बिबारसो जि साफा नै इफोर बेसेबां इफोरो पाका न'फोरा समायोलै नै इफोरो बिबारा बारबा साफा नुयो र' गलाप बिबार नङा इयो गलाप बिबारनि नै लाफा ओरैबायदि साफा जादों ग्लब ग्लबनो नै साफा थैफोरखि नायनो थुनै दैगासिनो ओइनो बोग्रिया थाइसेल' थायथारदो इनो थेंनो खाना जानो लुबैबाय आं बिबारफोरा एसे साफा थाबायनो लानोबो थांबाय मा मा बुस्थु माबालै इयो कार्टुनटा फिसाया नङा इयो बारबायानो दख'योना जाराव दंमोनथ' र' माखो नैफोर मा बुस्थु इयो मा बुस्थु इयो नुवाखै दे आङो ओरैनो लाबोबायल' होबाय नामा नोङो आं नुवाखै ओइदि सु हाबबा थैयो होननाय नोङो इयो केकटास केकटास होननाया जानांगौ बरियानो खादो नुदों नाखै ओइनिखौ ओरैखाय नुवाखै नुबाय एबार
Tulamang. Nơi लोगोफोर थांसै जों बानायखांबाय मोनाबाय थांनोसै नै थिगसै ओरैबायदि नायखांबाय जोङो दसे फट' लाबाय भिडिअ बानायबाय थांनोसै ओमफ्राय नै जों थांबाय नामा खासेया थांबाय आंहा खासे थांसै लोगोफोर मोनाबायबो नै जोंनि साइकेला थांसै जों